बे गावनो बुंबाय नालाय आंथ' रावजोंबो खाराखै मायाखै दा बेनो जानानै फैबाय आरोखि जेनेबा रावजोंबो खाराखै होनबाय नालाय दा स्टेटमेन्टआव बेखौनो होबाय ओमफ्राय दा थानानिफ्राय गामि न'खरनि गारजेनफोरखौ मोननैनिबो गारजेनखौ लानानै हगार हरनाय जाहैबाय आरोखि जेनेबा ओमफ्राय ओरैहाय दारिगोलावआबो दा गलांफिनसिगोनदां गथ'आबो सफैबाय नै ओमफ्राय दा हिनजावखौ दा न'आव हगारलांबायना न'खराव हरबाय मथा मथि बेयावहाय दायो हौवानि न'खराव दङ नै हिनजावा आंबो दङ बेयावनो ओमफ्राय हिनजावनि गामिनि एसे माखासे रायजोफोरबो दं आरो सानै साथाम ओमफ्राय दा होजोंनो थांनोसै होनदों आरो जेनेबा बिखुनजोनि न'आव थांफिननोसै होनदों। खुलुमबाय फिन बे मोनाबिलि समाव नोंथांमोनखौ बरायनाय आरो अननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। स' आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। स' लोगोफोर आं दहाय मोनसे भिडिअ होदोंमोन आरोना स' बिथां रश्मि रेखा नार्जारि स' बिथांनि बेयाव मिथिगोन आरोना बोरै गोमानाय बेयाव कल रेकर्ड होनानै होदों जोंहा एसके आदामोना रायलाय नार्जारिनि स' बिथाङा माने बोरै गोमानाय बोरै फिसा बिमा गोमानाय स' बे भिडिअसनि गेजेरजों नोंथांमोना नुगोन जोबजासिम नायबानो जाबाय। जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बिदिबा थौदो जोंनि बे मेन टपिकखौ आरोना स' ओरैबायसा जाबाय आरोना बाथ्राया मानो होनोब्ला बुंदों आरोना माने कल रेकर्ड मोनदों जोंहा पि नार्जारि बिथां आरो एसके बड' बिथांनि माने कल रेकर्डआव आं मोनबाय आरोना स' बे भिडिअसनि गेजेरजों नोंथांमोना जोबजासिम नायबा कल रेकर्डखौ खोनांगोन। स' आं बिनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो सानो आरोना जोंनिनो जा आफादा हर सान नागिरनानै ओंखाम उखैनाय दै गांनायखौ दोनथ'नानै हर सान नागिरनानै बिथांमोनखौ नागिरनानै होफैदों बेनि थाखाय जोबोद साबायखर आंनिसिम। स' नोंथांमोननि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांमोना दि बेखिनि खस्थ'खौ खालामनानै न'खरनिसिम बेखिनिखौ नागिरनानै होफैबाय। नोंथांमोननि बे सान हरनि खस्थ' खालामनायजोंसो बेखौ मोनदों। स' बेनो जोबोद गोजोन्थों। स' बे भिडिअसनि गेजेरजों जाय गोमाजानाय बिथांखौबो आं खावलायनो सानो आरोना स' बिथाङा मानो थाखाय बिदि थांनाय बेखौ बिथाङा रोखा फोरमायना होनाया मोजां। स' आदामोननि कल रेकर्डआव खोनादों माने बुंदों आरोना माने बे दारि गोलावदो लोगो मोनलायनाया बोरै जाखो बेखौथ' मोजाङै खोन्थायाखै मोनसे सन्देह जाबाय आरोना सासे जुदि आइजोआ थाङालासिनो बोरै दारि गोलावदो थाहैनो मोनखो बे मोनसे सोंलु जाखांदो आरोना नों आंनियावबो सोंलुआ जाखांनो हागो गासिनावबो माने जानो थाङो आरोना सोंलुआ। स' आंनि फारसे आङो बुंनो थाङादि गोरोन्थिया बिथांनि थार होननानै आंबो बुंनो साना आंबो नुवाखै माने सानजाथावथाव आरोना स' नोंथांमोना बे भिडिअसनि गेजेरजों जुदि आंनि बुंनाय देखायनाया गोरोन्थि जायोबा आसा खालामबाय नोंथांमोना निमाहा होगोन होननानै स' खामब'बना जाबाय। स' बे भिडिअसनि गेजेरजों आं बारा फोलावनो साना स' जाय बिथाङा गोमानानै थांनानै दंमोनथ' बिथाङा मा थारैनो बेखौ खुला खोन्थानाया मोजां। स' रायजो राजाया बेखौ मा बिफान लायो गामिनियासो मिथिगो आदामोननिफ्राय जा जों मिथिबाय बेनो जोबोद गोजोननाय। स' आदा बिथांमोना आफादनिफोरा जाय हमनानै थादों बेनिसिमथ' जोबोद गोजोननाय थाबाय। स' बिदिबा बे भिडिअसनि गेजेरजों जोबजासिम नायलांदो आं होननानै होनोसै आरोना भिडिअखौ दासो नै थानानिफ्राय गबोदों। अबे थानानिफ्राय? बे नैबे काजलगाव। मानसिखौ मोनखो? मानसियाखौ गवालपारायाव दंहैयोमोननो ब्रादार। ओमफ्राय सोर हमखो पुलिसाबो मोनबाय आरो ना? बेखौ माने प्रसासननिफ्रायनो लायदोंनो औ। पुलिसनिफ्राय? ओमफ्राय माखासे गोबां जोंनि माखासे दल संगठनफ्राबो हेफाजाब होबोबाय थाबाय ओमफ्राय दा बिसोरखौबो थेंकिउ बावनांगोन मानो होनना बुङोब्ला सान हर गोमाजेननायनिफ्रायनो बिथांमोनाबो ओरैबायदि खस्थ' नङा सानाजासे बिसोरबो खाथिबोबाय नायबोबाय दा गोजोननाय जासिहरबाय आं बिसोरखौबो ओमफ्राय दा मानसिखौ मोनबाय ओमफ्राय दा बेनो आरो ओमफ्राय दा मानसिया गवालपारायाव दंहैयोमोन आरो। गवालपारायाव सोरजों दंहैयोमोननो? मथा मथि दा सासे बे गावसिनि खाथिनिनो गिरगुवाबारि साइडनिनो सासे दारि गोलावखौहाय माने सासपेक्ट बायदि माबानानैहाय बोरैबा फनाव ना बोरै होनलाय खोथाय आंबो डिटेल्स मोजां मिथिजोबाखै नालाय ओमफ्राय दा बेखौहाय दिखांनानै लायदोंमोन आरो प्रसासननिफ्राय लायखो ना माखो ओमफ्राय दा बेखौबो लाबोफाजानाय जादोंमोन दारि गोलावखौबो बेबो थानायावनो दङ। ओमफ्राय जायबा बे खारदोंना गोमानानै थादों बियो बुंदों आरो जेनेबा आं रावखौबो दोनखाराखै आं हारसिंसो थांदोंमोन
बे खोथाखौ बुंदों आरोखि जेनेबा स्टेटमेन्टआव बेखौ होदों। ओमफ्राय दा दारिगालाव जेनेबा माने गुबुन हारि आरो ना? औ बिदिनो जाहैबाय औ गुबुन हारि। ओमफ्राय दा बे गावनो बुंबाय नालाय आंथ' रावजोंबो खाराखै मायाखै दा बेनो जानानै फैबाय आरोखि जेनेबा रावजोंबो खाराखै होनबाय नालाय दा स्टेटमेन्टआव बेखौनो होबाय। ओमफ्राय दा थानानिफ्राय गामि न'खरनि गारजेनफोरखौ मोननैनिबो गारजेनखौ लानानै हगार हरनाय जाहैबाय आरोखि जेनेबा। ओमफ्राय ओरैहाय दारिगालावआबो दा गलांफिनसिगोनदां। गथ'आ गथ'आबो सफैबाय नै। ओमफ्राय दा हिनजावखौ दा न'आव हगारलांबायना न'खराव हरबाय? मथा मथि बेयावहाय दायो हौवानि न'खराव दङ नै हिनजावा आंबो दङ बेयावनो। ओमफ्राय हिनजावनि गामिनि एसे माखासे रायजोफोरबो दं आरो सानै साथाम। ओमफ्राय दा होजोंनो थांनोसै होनदों आरो जेनेबा बिखुनजोनि न'आव थांफिननोसै होनदों। दा बिखुनजोनि न'आव थांफिननो हासिगौ आरो जेनेबा। औ दा बे रेडि दाबो मा दाबो जेनेबा मिथिङा जोबथ'वाखै जाहैबाय। दा जेनेबा समाज हिसाबै बिसोरो सायो ना मायो दा बिसोरनि सायावहाय दायथ' थाहैनाय जाहैबाय। ओमफ्राय मोननैबो गारजेनफोरनिफ्राय दा बिसोरो समाज हिसाबै बिसार बिजिरो ना मायो दा बिसोरनि सायाव थाहैबाय आरो दायथ'आ। ओमफ्राय दाथ' आं जेबो सोंनाय फिननाय जाथ'वाखै बिसोरनिफ्राय समाज हिसाबै बेखौ सायगोन ना मागोन आं बेखौहाय माने सोंनानै लाथ'नाय जायाखै आरो बिसोरनिफ्राय। औ मिथिङा जोब्बायना जोबाखै ओमफ्राय? मिथिंथ' माने जास्लाबाखिसै दायो दा मानसिफ्रानो ओरैहाय थानावसो दंहैखायोमोन नालाय पुलिसफोरनि आखाइयावसो दंखायोमोन नालाय। दा बै पुलिसफोरनि थानानिफ्राय जास्ट नै दासो गबोदों आरोना। ओमफ्राय दा मोननैनिबो माबानिफ्राय दङ ओरैहाय हिनजावनि न'खरनिफ्रायबो हौवानि न'खरनिफ्रायबो दं आरो। ओमफ्राय दाथ' जेनेबा बिसोरो खुसि खुसि मोनफिनबाय बेखौहाय माने खुसि खुसि बयनिसिमबो खुसि फोरमायदों आरो बिसोरो जेनेबा। ओमफ्राय दा समाज हिसाबै बिसोरो सायबावगोन ना मागोन दा बिसोरनि खोथा जाहैबाय आरो। औ ओमफ्राय पुलिस थानायाव बबे मोनसेयावमोन? बियो ओरैहाय माबायाव काजलगावआवमोन आरो। औ माने गवालपारानिफ्राय काजलगावआव लाबोदों? औ बिसोरनो लायदों होननानै बुंदों आरो। आंनोहाय बे न'खरनि जायबा दाख्लै गोमाजानाय हासबेन्ड प्रेमेन्ट बसुमतारी बेनो आंनो खोन्थाहरदों आरो बे आदै मानसिखौ मोननाय जाबाय जेनेबा। ओमफ्राय दा गवालपारायाव दंहैयोनो ओमफ्राय लायनो थांबाय पुलिसफ्रानो लायनो थांदों बे खोथाखौ बुंहरदों आरो। ओमफ्राय आङो दहाय 10थासो बाजियाव सफैनाय जाबाय बेयाव। ओमफ्राय थिग बिसोरो बेबायदिनो बे जायबा गोमानाय दाख्लै रश्मि रेखा नार्जारि ओमफ्राय बेबायदिनो आरियान बिमा फिसा बिसोरखौहाय माने बेलेग माबायाव दोनदोंमोन आरो। बै बबेबा दांथला आउटपस्टआव ना माबायाव दोनखो एसे उनावसो लाबोदों आरो बेयाव काजलगावआव। ओमफ्राय जायबा हौवा दारि गोलाव बेखौ बेयावनो दोनदों आरो जेनेबा। दा स्टेटमेन्ट लालायबाय जेनेबा स्टेटमेन्ट लालायनायनि गेजेरावहाय जेनेबा बेखौबो सोंबाय फिनलाय खालामलायबाय। ओमफ्राय जेनेबा बिसोरो फनफ्राव रायलायलायदोंमोन खोमा बेबायदि आरो जेनेबा लकेसन नायनानै बा माबा मोनसे टिफिनफ्राव मोनदों खोमा जेनेबा। दा ओमफ्राय दाथ' बेफोरबायदि गोजोननाय दंना जानांगौ आरो। नोंथांमोना? दा जेनेबा जोङो मोनफिनबाय हिसाबैहाय गोजोननाय थाबाय। ओमफ्राय आं स्पेसियेलि थेंकिउ हरनो गोसो जादों ब्रादारनिसिमबो। दाख्लै जेब्ला आङो गुवाहाटि थांदोंमोन जोङो नागिरनो ओमफ्राय ब्रादारा दे नोंनि चेनेलाव होना होदों। ओमफ्राय गोबां हाजार हाजार मानसियानो नायदों बयबो रायजो राजाफ्रा साग्रिद जादों जेब्ला जेलावबा नुयो बेयावनो जेरावनो नुयो बेयावनो खोन्थाहरनो होननानै बयबो रेडि जादों। ओमफ्राय ब्रादारा दे खस्थ' खालामनानै चेनेलाव आगारना होबाय दा आंनिफ्रायबो स्पेसियेलि थेंकिउ हरो आङो। ओमफ्राय जेसेबांनाखि जोंनि बर'नि दल संगठन गासैनिसिमबो आङो थेंकिउ हरनो गोसो जादों आरो। होमबा दे ना। औ दे। नोंथांमोननिसिम बे आंनि मोनाबिलिनि समनि आपडेटआ बेनोमोन। आंहा जुदि बुंनाय देखायनायाव गोरोन्थि जायोबा आसा खालामबाय नोंथांमोना आंखौ असे बिनानाव होननानै आंनि जुदि गोरोन्थि माबाफोर नुदोंब्ला अननानै प्लिज आंनि कमेन्ट बक्सआव माने लिरनानै खोन्थाहर जाहाथे आंबो आंनि गोरोन्थिखौ सोदांनानै लानो हायो। बिदिबा बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन। गोजोन्थों।